दिनै आंनि फिसायखौ सोर मेगन गोसाया बुथारनो नागिरदोंमोन सैथोखौ नों आंनो हो सैथोखौ नों आंनो खिन्थि सैथोखौ नों आंनो खिन्थि अलम्बार आंनियाव जेबो सोङालासे आंजों रायलायफैयालासे नोंगौ नङा मोनथियालासे आंनि आखायाव खावलायाव आखाइ होफैनाया मोजां जायासै नोंनि आंनि आदानो दे नों बिस होआखै बे नंखाय होननानै नोंहा मा फोरमान दं सैथोआ आंजों दं आरो गसाया सैथोखौ मालाबाबो फेजेना नों जुदि आंखौनो सानथारदोंब्ला नोङो आंनो दिनै सानसेखौ सम हो सैथोआ सोर बेखौ आं नोंनो खिन्थिगोन इसोर आंनो सैथोखौ दिन्थिगोन दिनै सानसेल' नों आंनो सम हो थिग दङ नेबाय आं दिनै सानसे सोर सैथोआ आंनो नों फोरमान होनो हायोब्ला आरो हायाब्ला नों हरै मिन्थिखा हे इसोर दिनै सोर मेगन गोसायाथो जोंनि संसारखौ दिनै नायनो हायासै गसाय आं जुदि आंनि फिसायनो मुलि होनानै आंनि फिसायखौ आं बुथारनो नागिरदोंब्ला आंनि फिसायनि जायगायाव नों आंखौनो दानो बुथार इसोर सैथोखौ नों मिथिगौ आं माब्लाबाबो गावनि फिसायनो बिस होआखै आरो होनायबो नङा दिनै आंनि नखरनि मानसिफोरनि नोजोराव दिनै आं दायनिगिरि नुजादों इसोर दिनै आंनि फिसायखौ मुलि होनानै बुथारनो नागिरग्राया सोर नोङो आंनो गुबै दायनिगिरिखौ दिन्थिनानै होदो इसोर जाहाथे आङो बे दायनिफ्राय रैखा मोनो मुक्ति मोनो इसोर दिनै आं नोंनियाव बेखौनो बियो आंनि फिसाय देरहाखौ नोङो जि अबस्थायाव नुदों देरहाया जि अबस्थायाव दङ बे अबस्थानिफ्राय बिखौ थारैनो फाहाम सिगां नोङो आंनो जेरै देरहानि देहा जिउ सोलेर साइस्थ'खौ गोगोमै होदोंमोन बेबायदिनो देरहाया हामनानै आंनि जिउआव आंनि संसाराव जाहाथे बियो देहा जिउ सोलेर मोजाङैनो लानानै फैफिननो हायो हे सोर दिनै सानसेनि गेजेराव दायनिगिरिया सोर नोङो आंनो खोन्था जाहाथे बे दायनिफ्राय आं रैखा मोनो आरो आंनि फिसाया थाबैनो हामो सोर हिंसाया आंनि दिनै हौवाखौ मेगन सानानै बेफोरबायदि आंनि हौवाखौ बिस दौखो आयं आयं उथिलाय नों हा दैजि आयं आं मिथिगौ नोंनि गोसोआ आयना बायदि गोजों मालायफोरा नोंखौ जेसेबांखि सन्देह खालामा मानो आयं नोंनि गोसो गोरबोखौ आं मिथियो नों माब्लाबाबो बेफोरबायदि दायफोरखौ मावनो हाया दैजि नोंल'सो आंखौ फोथायगोन नखरनि मानसिफोरखौ आं बोरै फोथायहोनो रावबो दि आंखौ फोथाया दिनै गासैबो नखरनि मानसिफोरानो सानदों आंसो नोंनि आयंनो बिस होदों हारे दैजि आं आंनि फिसायखौ मानो बिस होनानै बुथारनो देलाय दैजि दिनै नोंनि आफायाबो आंखौनो साननानै दिनै नोंनि आफाया आंखौ सोबाफैदों आरो बेयो दिनै सानसेनि गेजेराव सैथो आरो बिसारखौ नागिरदों दिनै आङो नखरनि मानसिफोरनो आं दे नङा बेखौ बोरै फोरमान होनो आरो नोंनि आयंनो सोर बिस होदों बेखौ दिनै माबोरै फोरमान होनो आं दिनै फोरमान होनो हायाब्ला दिनै आंखौ नखरनि मानसिफोरा माबा मोनसे खालामथारगोन आयं सैथो मानसिजों जेब्लायबो सैथोआनो थाखायो सैथो मानसिखौ रावबो फेजेननो हाखाया जेसेबांखि सोलो खालामनानै खायदा बोराय बाहायनानै खोख्लैनो नागिरा मानो बियो जेब्लायबो जेनखागोन आयं आं नोंजों अरायबो दङ आरो अरायबो थागोन आयं आं नोंनो सैथोखौ बिजिरनानै होगोन मा होनखो नों दैजि सैथोखौ नों बिजिरनानै होगोन माबायदि माब्रै आयं नोंसोर जेब्ला आयं हौवाखौ लानानै गासिबो हस्पिटालाव फैयो बिनि उनाव आइखौ आं हारसिं बुंबाय थानाय खोनादों नंगौना मा खोनादों दैजि आइया हारसिंनो न'आव न' सिङाव थानानै बिसनि खोथा रायलायबाय थादों आरो आं खोनादों बे बिसखौ आइया आयं देरहानि थाखाय होआखैमोन बे बिसखौ ना नोंनि थाखायसो होदोंमोन मा आंनि थाखायसोमोन आंखौ बुथारनो औ आयं आइनि हारसिं बुंबाय थानायाव आं खोनादों आइया सानदों आंखौ खोनायाखै थेवबो आङो आइनि नोजोराव खोनायै बायदि फावथिना लानानै मोनथियै बायदि थाफ्लादों आइया दैयाव बिस लगायनानै दोनदोंमोन
आफाजों नोंजों जेब्ला पार्टिनिफ्राय फैयो नोंसोरथ' दै लोंथारगोन। बेनिखायनो आइया टेबुलाव दैयाव बिस लागायनानै दोन्दोंमोन जाहाथे फैनानै नों लोंनानै नों थैयो। बुंलाय दैजे, दिनै नोंनि आइया आंखौ मानो बुथारनो नागिरदोंमोन? आंहा मा दायमोन? नोंनि आइया गोदो हाबा जाजेननायनिफ्रायनो बे मोनसे खामानिखौ बियो जुजिबोगासिनो, नाथाय बियो माब्लाबाबो देरहानो हायाखैमोन। दिनै आरो बियो मानो बेफोरबायदि मावनो सानबावखो? मा दायनि थाखाय? मा साननानै? आं मा गोरोन्थि खामानि मावखो? बियो दिनै आंखौ बुथारनो नागिरदोंमोन। माबा आयं, आफाजों आइया पार्टियाव थांफानो थाखाय गोबां बेसेन गोसा मेकआपफोरखौ बियो लानानै फैदों। जेब्ला फैनानै नायफैयो, नुफैयो आरो खोनाफैयो जे आफाया नोंखौ पार्टियाव लानानै थांबाय, बिनिखायनो बियो मेगन सानानै बेफोरबायदि मावदों जानो हागौ। हे सोर, नोङो आंजों दंमारो। दिनै नोङो आंनि थैनो गोनांखौ नोङो आंखौ बासायबाय। इसोर, नोङो दे आंजों सैथोखौ दिन्थिबाय। दिनै सैथोखौ नोङो आंनो बिजिरनानै होबाय। गोसो गोरबोनिफ्राय नोंखौ साबायखर बावो इसोर। मिथिगौना दैजि, नोंनि आइया दिनैल' नङा, जेब्ला नोंनि आब' इसाया आंनि गोरबोआव दान जानानै दङमोन बै समावबो बियो नोंनि आब' इसाखौ गोरबोआव थानाय समावनो आंनो बिस दौनानै बियो बुथारनो नागिरदोंमोन, नाथाय हायासै। जोनोम जाखांनायनि उनावबो नोंनि आब' इसाखौ दैयाव गारसोमनानै बुथारनो नागिरदोंमोन, बेयावबो हायासै। आरो आंखौबो गुन्दाफोर लागायनानै गेजेर ससेयाव बुथारनो नागिरदोंमोन, बेयावबो हायासै। आरो बे बारावबो दैयाव बिस लागायनानै बुथारनो नागिरदोंमोन, बेयावबो हायासै बियो। नोंनि आइया आंखौ मानो एथ'ग्राब सैया? आंनि आइया मानो बिदिथाय? नाथाय आयं, आंनि बिमा बिफाखौ आं बेफोरबायदि जाजानो आरो बिमा बिफानि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनासंनो आं एसेबो लुबैया। दैजि, थौ नोंनि आयंनि सेराव आं दिनै गासैनिबो सेरावनो सैथो आरो फोरमानखौ होगोन। थौदो नोंबो आंजों थाफा नोंनि आयंनि सेराव। थौ आयं, नोंजों आं जेब्लायबो थागोन। बिमा जाखो मा जाखो, बिमा होननानै बिमानि गाज्रि आखलाव आं बिमाजों लोगो जाफानो हाया। नोंजों आं दङ आयं, थौ। आफा, न'आव थांनानै नोंलाय सोरांस्रिखौ मा बुंहैखो? आं थांनानै सोरांस्रिखौ फंसे सोर बाहायदों। आं सोरांस्रिखौ गोबां सेबदोंमोन, नाथाय सोरांस्रिनि खुगानिफ्राय बे फंसेल' रावा दङ, आं गावनि फिसायनो मानो बिस होनो। बे होआब्लालाय सोर होनांगौ? थगायदों आरो बियो। दा फुवा थैनो नागिरदों नालाय एसेखौलाय गाबफ्लाखागोन। आंथ' मानसिखौनो नायनोसो हाला। सोरांस्रिया बुंदों, आं दिनै सानसेनि गेजेराव दायनिगिरिखौ फोरमान होगोन। जायखौनो मैखौनो बेनो होननानै बुंनानै होब्ला मा नोंसोर मानिगोन? अजाखाय बियो, मोखां नायब्लानो सिनायनो। आंबोथ' बेखौनो सानदों। बिहामजोआ मालाबाबो बेफोरबायदि खामानि मावफेरा बियो। होमब्लालाय सोरथो जानांगौ? न'नि सीसी केमेरायाव नायब्लाथ' जाबाय दा। बाहेरानि मानसिफोर फैनानै सोर मा खालामफैदों होनब्लानोथ' मिथिगोन दा। सोरखौथ' सानखो नोंसोरलाय? जोमै, नोंहालाय बेयाव मानोथो एथ'ग्राब गोरा? नोंहा नांजानांगौनि जेबो दरखार गैयाना। दिनै सोरांस्रिया फैनानै गासैनि सिगाङावबो दायनिगिरिखौ बियो फोरमान होनो सानदों। दायनिगिरिया गावनोखा नालाय लासै सिंनो आंनोमोन होनना बुंना लाफैसिगोन आरो बेलाय। खोनासंग्रोनो, मा जुदि गावनो मारब्लाथ' बियो जुदि हौवानि जिउखौनो जानो नागिरदोंमोनब्ला बेबायदि हिनजावखौथ' आरो मा सानबावनो। बेबायदि हिनजावखौ अराय समनि थाखाय आंनि आदानि जिउनिफ्राय गोजान खालामगोन आं। हनै आफा, डक्टर फैदों, सोंदो आंनि फिसालानि कन्डिसना माब्रै? सार, मा खबर? देरहाया थिगैनो दङ ना? देरहाखौ आं थिग दङ होननानै बुंनो हाथ'वा, मानोना बियो जोबोर डेन्जारेस बिस मोनलोंदों। बोरैथो बिस मोनलोंखो बियो? गाव हारसिं सुइसाइड जानो होननानै लोंखो ना सोरबा दौखो? सार, माब्रै जों बेखौ बुंनो हाला। दै लोंनायनिफ्रायनो जादों। बियो गाव हारसिं दै लोंदोंमोन। बे दैयाव बोरै बिस सफैखो ना गावसो लोंखो बेखौ जोंबो मिथिला सार। खालि दै लोंनानैनो जादों। दे, मानसियाथ' सिरियास, अक्सिजेन गेस होनानैसो दोनदों। नोंसोरबो इसोरनियाव आरज गाबदो, आंबो हानायमानि मोजां खालामनो नाजागोन। आरो जों नाजासेयावबो हायाब्लाथ'
बे इसोरनि इच्छा होननानै सानदों। नङा सार, नोंथाङा माबा मोनसे खालामथारनो नांगोन। नोंथाङा बेखौ फाहामनो नांथारगोन। जोंबोथ' डक्टरसो। डक्टर जानानै जोङो डक्टरनि खामानिखौथ' हाजासे मोजां मावनो हास्थायो। नाथाय जों जिउ होग्रा बा सोरनिबा जिउ लाग्रा जों नङा, गासैबो इसोरनि आखायाव। मा जागोन आंनि बे सासे फिसालाया? बासायनो हागोन ना हाया जाखो? बारा गाबनाङा दे आयै, हामगोन। डक्टरफोरालाय गावसोर फैसा मोनगौबानि एसेखौलाय बारा बुंखायो। आइ बे सोरांस्रियालाय मा आलारि बाथि लाना फैलायलाबायखो? माथो खालामहारनो सानखो बेलाय? अलंबार, नों आंखौ बुंदोंमोन ना आं आंनि फिसायनो बिस होदों। दिनै नोंसोर गासैबो सानदों आंखौनो आंनो देरहानो बिस होनानै आं आंनि हौवाखौ बुथारनानै लानो हास्थायदों। आच्छा, नों दा सोरखौ नोङो फान्दायनो नागिरदों? दिनै आं आंनि आखायाव बे जोंबाय थानाय अरखौ दांनानै आं समाय लागोन। आं आंनि फिसायनो बिस होआखै। दे, नोंथ' दिनै फोरमान होनो गोनां ना? बुंदो, नों सोरखौ फोरमान होयो? आफा, आं खोनासंनो हाला। नोंसोर सिरि थानायानो मोजां। हारे, सोरांस्रि, बे बाथिखौलाय आंनि सेराव मानो लाबोदों? जोमै, बे जोंबाय थानाय बाथिनि सायाव नोंनि आगदा आखाइखौ होनानै नों बुंनो हागोन ना जे आं गिलासाव बिस होआखै होननानै?